गिबि गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खावलायहरनो लुबैदों सान्थि आरो उन्नतिनि थाखाय दिनै गिबि खेबनि थाखाय गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जांख्रिथाय माने सांग्रांथि मेल गिबिसिन खुंनाय जादों। बे सांग्रांथि मेल खुंनायनि गेजेरजों माबादि सांग्रां जायोबा जोङो धोरोमनि गेजेरजों समाजनि गेजेरजों रांखान्थि राजखान्थि गासिबो बिथिङाव जोङो जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै आंखौ गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादाव बिबान होनायलाय जिहेतु मोनफ्रोमबो बिबानखौ आं लाखाया होनायलाय लानो गोनां जादों आरो गिबि खेबनि थाखाय दिनै बे सांग्रांथि मेलखौबो लानो गोनां जादों। बेवहाय खोब गुरुत्वपूर्ण होनांगोन जोङो आफाद आरो संघखौ जेरैबायदि दैदेनलांनांगौब्ला जेरैबायदि संबिधाननि मान मर्यादानि गेजेरजों दैदेनलांनांगौब्ला माबायदि रोखोमजों थांबा जोङो गोजान लामा हान्थिनो हागोन बेफोरनि सोमोन्दै जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट दुलाराय गुदि बाथौ आफादनि गागिनिफ्राय लानानै माइनावनिफ्राय लानानै अजा आफादनिफ्राय लानानै आरो जोंहा 10था दख'राफोर दं बिसोरनि गासैबो आफादगिरि नेहाथारि बेफोरखौ लानानै जोङो मोनसे थिरांथा लानाय जादों आरो बे थिरांथाया जाहैबाय जोङो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद मोनसे संबिधान मान मर्यादाजों थांनानै जोंनि धोरोमनि गेजेरजों डिसिप्लिन मेनटेन खुलुमनाय सिबिनाय दिनै गावजों लोगोसे गावनि बिसि फिसाखौ लाफानाय आरो समाजखौ बोरै फोसाबलांनांगौ बिनि गेजेरजों जोङो बोरै मावोबा माने गोजोन सान्थिखौ मोनो आरो गावनि असे धोरोमखौ बोरै लाखिबाय थानांगौ बिनि सोमोन्दै सावरायनाय जादों। बर' हारि हिसाबैथ' गोबां बुंनांगौ दं नाथाय आं नैबे मोनसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै मोनसे मेसेज हरनो लुबैनाया बेनो जों बर' हिसाबै थांनानै थानांगौब्ला मोनसेया जाहैबाय जों बर' हिसाब होननाय लोगो लोगो बर' जोङो एना एनिखौ गारलायनांगोन मोनसेया आरो बिनि गेजेराव जोंहा गोबांथार धोरोमनि गेजेराव बाद बिबाद फैबाय थादों बेफोर जों कन्ट्रभार्सिखौ लाबोनाङा होननानै आं सासे धोरोम सिबियारिबो सासे समाज सिबियारि हिसाबै बे जिनिसखौ लुबैबाय थायो माने बेथ' थांनाय दिनावबो आं एसे माने गोबां जिल्लानिफ्राय सासे समाज सिबियारि हिसाबै सुदु आंखौ जा गुदि बाथौआवल' जे खामानि मावो बे नङा जितु आं सासे समाज सिबियारि आं थांनायाव बेखौ सासे समाज सिबियारि हिसाबै हरनाय जादों जाहाथे समाजाव जाहाथे बेखौ लानानै माने फुवारलांनाङा थाब फेसेबनांगौ थाब रायलायनायनि गेजेरजों संग बंगनि गेजेरजों बेखौ फोजोबनांगौ होननानैसो आङो जोंनि बेसेबांनाखि संगठनफोर दं जेनेबा एबसुनिफ्राय लानानै साहित्य सभा आबोब मैया आं बुंहरनाय जादों आं दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बुंगोन मानोना मोनसे हारि मोनसे जाथि मोनसे धोरोम आलदा आलदा थायो बेनि गेजेराव दिनै बिबार आरो बुलिजों जे फाराग फैनांगौ बेखौ आं लुबैयाखै आरो जोंहा दिनै मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जे जोंहा रबिराम रामसियारि सारा स्पस्त' भाबै बुंफोरनानै होबाय बेबादिखौ जों लुबैदों खुनु धोरोम लानानै खुनु माने बाद बिबाद माने कन्ट्रभार्सि लाबोनाङा जायहा जेराव थानो गोसो जों बेवहाय रावखौबो माना हानि माने खस्थ' भुगिहोनाङा होननानै आं सासे समाज सिबियारि आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोननि आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो आरो बयखौबो जाहाथे बे सला सला थाबैनो जोबो आरो बेखौ जाय बुंफ्लांदों बुंब्र'सानदों आरो मोनसेखौ बुंनो गोनां जायो मानोना जों फारसेल' खोनादों माने जास्ट बे हिन्जावसानिल' जों खोनादों नाथाय बैसोरो बिदि थांमारदों नामा ना थाङाखै नामा जों बेफोरनिफ्राय मोनोब्ला हयथ' जों माखासे खेंफोरथि निमाहा खमा होलायनाय जे बुंबोफ्लांबाय नोंबो जोंखौ बुंबाय बा निमाहा खमाखौ थाब लालायो जाहाथे बेखौ फुवारलाङा फेसेबनो नाजायो आरो बेखौ जोङो सुग्लायो आं बेखिनि बुंबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।